तामुलपुर दखरा एबसुनि 30 बोसोरसालिया जुथुमा आरो 57 बोसोरारि गायसनथाय सान फालिथायनि लाइ खुन्थिया गायसनबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30 बोसोरारि जुथुमा आरो सनाथि मायथाइ बिदाय फोरबोखौ फैगौ डिसेम्बर दाननि 27, 28 आरो 29 अक्ट'आव गाजा गोमजायै खुंनो लादों। बेनि लोब्बायै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पद्मा आनन्द जायगानि मुंख्लं फोथाराव दिनै लाइ खुन्थिया गायसननाय जायो। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जुथुमानि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंदों बानजाय आफादनि आफादगिरि बयकुन्ट बसुमतारिया। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सनाथि मायथाइ बोसोर सोलिगासिनो दङ आरो बेनि क्लजिं सेरेमनिखौ जोङो पद्मानन्द दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय नैबे मुंख्लं फोथाराव जोङो डिसेम्बर दाननि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। फैगौ 27, 28 आरो 29 डिसेम्बर सानाव बे हाबाफारिजों लोगोसे तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30 बोसोरसालिया जुथुमा बेखौ जोङो बेहाय खुंफुंदेरनाय जागोन आरो बे जुथुमखौ मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय जोङो मोनसे गोख्रोंथार बानजाय आफाद दानानै होनाय जाबाय, जेराव बानजाय आफादा दायो थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ आरो बेनिनो दिनै जुथुमानि जि गाहाय खुन्थिया बेखौ गायसनजेनबाय आरो बे गाहाय खुन्थिया गायसननायाव जोंनि बर'फोरनि बाथौ धोरोमारि नेमखान्थिजों मोनसे आर'ज हान्जानि गेजेरजों आर'ज मेथाइनि गेजेरजों जोङो बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ बानजाय आफादनिनो गाहाय आफादगिरि बयकुन्ट बसुमतारि बिथांनि आखाइजों जोङो गायसनजेनदों। जोङो मिजिंथिदों बे जुथुमाखौ खोब मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन, मानोना बे ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफोर दङ आरो मोनफ्रोमबो हारिनि सुबुं माहारिया दिनै बे जुथुमखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोना बे बानजाय आफादाव बिबान लादों आरो जिरायनाय गैयै एबा थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ। सानथामनि हाबाफारिजों जानो गोनां जुथुमाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथांखि माखासे थांखिफोरखौ लानानै जोङो गुवारै सावरायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे थांखिजों खामानि मावगासिनो दङ बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय, दा बेनिनो हाबाफारि बायदि जोङो रांखान्थि बिथिङाव जोंनि बे ओनसोलनि आबादारि बिथांमोनखौ मोजां आबाद मावनो थाखाय एबा फालांगि नोजोरजों आबाद मावनो थाखाय जोङो आबादारिनि सेमिनार, आइजो माहारिखौ सांग्रां खालामनो थांखिजों जोङो आइजो माहारिनि थाखाय मोनसे सेमिनार, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, दा बे गुन गोनां सोलोंथाइखौ होफुंनो थाखाय एबा जोंनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोनफुंनांगौनि थाखाय जोङो जर'खायै फरायसाफोरनि जुथुम बेवहाय हांख्रायनाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंहा गेवलां मेल लादों। बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय दांनायनि सायाव जों गुवारै सावरायगोन आरो माखासे जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर जों बिथांमोनखौ हांख्रायगोन आरो बेनि गेजेरजों जोङो जुथुमाखौ मोजाङै मोजां फोजोबनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों।